मैना जों सानैनि मोजां मोनलायनाया गोबाव सम जालांबाय नाथाय दिनैसिम नोंनि आइ आरो बाबाया जोंखौथ' मिथियाखै नों मानो दाबो खिन्थानानै लायाखै माबोरै बिमा बिफानो खिन्थानानै लानो हानो नोंबोथ' एसे बुजि औ आं बुजिबाय नाथाय आं बेखौसो सानो नों जाबाय सासे गोनां माहाजोननि फिसाजो आरो आं जाबाय सासे गोरिब न'खरनि मानसि नाथाय नोंनि आइ आरो बाबाया बेखौ मिथियोब्ला नोंखौखि आंनो हरगोन आं बेखौसो सानफ्रोमबो सानबाय थायो नों मानो बेफोरबायदि जानला मेला खोथा बुङो हरा मालाय माथो जानो आं रायलायगोन ना बाबाजों नाथाय नों रायलायसेयावबो जुदि नोंनि बाबाया राजि जायाब्ला अब्ला मा खालामगोन बेफोरखौ बुंनानै नों आंनि गोसोआव मानो दुखु होयो हराब्लाबो आं खारखुमालांगोन नाथाय आंहा जोबोद गोसोआव गिनाय फैयो मानोना जों बायदि गोरिबनि फिसाया नोंसोरबायदि माहाजोननि फिसाजोखौ मोननांगौआ जोबोद गोब्राब बेथ' मालाबाबो जानोनो हाया जानो हायाबाबो आं जाहोगोन आंनि बेलायाव मोजां मोनबाय जेब्ला आं माबोरै नोंखौ बावगारनो हानो दे बेफोर खोथाखौ बुंबाय थानानै गोसोआव लोरबां दा खालामसै मिथिबाय दे नों राजिब्लालाय नोंनि साननाय बायदिनो जाथोंसै आं आरो जेबो बुंला थुदो न'आव थांनोसै मालाबा मोजाङै रायलायगोन मोनानोसैबो नङाबा आंखौ दा मोनाब्लाथाय सोंबाय थागोन बहा थांदों बहा मादों होननानै बेनिखायनो थुदो थांनोसै मोनासिगोन दे बिदिनो जाथोंसै होनब्लालाय थ' थांनोसै मोनासिगोनबो आइ मैना नों बहा एसेबां गोबाव बहा थांबाय थायो नों मानो न'आव थाब फैया मानो एसेबां गोबाव बहा थाङो नोंलाय बहा बेरायबाय थायो नोङो आफा आं लोगोनावसो थांदोंमोन लोगोनाव थांनायखायनो थाब फैनाय जायासै लोगोआनो थाब नागार हरासैबा लोगोनाव थांदों ना बहाबा बेरायहैदों आं हले बारा थिग मोनासै दै नोंखौ दिनैनिफ्राय बिदि जाला मेला एसेबां गोबाव थाहैनांला थाब फैग्रा जा न'आव मिथिबाय जागोन दे आफा न'आव थां बहा एसेबां गोबाव बेरायबाय थायो हाबाखौनो हरनांसिगोन साला सिख्लाबो देरखाबाय मा एसेबां गोख्रै गारि सालायनायब्रा बेलाय मोस्रोमासो बांसिन खारबावगोन खोमा बाला हैथ' फाग्ला बे हाइरडआव एसेबां गोसा सालायजायो नामा खनथेंना लांगाब गोलैनानै साला मोखां गथं दोलाबासो गम लागोन बे थेवबोथ' एसेबां लासै सालायाना फाग्लायाबो बे गारिखौ लासैबो सालायनांगौलै गारिखौ माजे माजे बोरैबा बहाबा खुन्थाफोराव सुग्रुहैथोंसै मोनगोन होनबाना मजाया होनबाबो नोंना जाद्रायालै एफा लासै सालायो नामा फाग्ला मोस्रोमासो बांसिन खारबावगोन बेनिख्रुइ मोस्रोमा बांसिन खारोना गारिया बांसिन खारो नायलाय नोङो नायलाय हायाव ओंखारनानै थांलाय जाम्बाल'यला साला जानला मेला खोथा बुंनो फैदो इयाव गोदाव सोरावनो थेवबो ना फाग्ला एसे स्पिड सालायब्रा बारानो नाङाखै मा बार नांनांगौ जाखोब्रा बे गारि होथेजोबखानायावलाय गोदाव सोरावलै जाम्बाना जाम्बा जोबथा जाम्बा साला बाइकबो गंसे बिना लानो हाया बिफानाव जाम्बाया हाबाब बाइक गैयैखायनो आंखौ एसेबां डाउनाव दोनथारबाय आरोना बिसोरो देलै दे आंबो दा दाबिहैनांसिगोन र' बिफानाव हामाथो मालायफोरा बाइक दाबिदों बाइक गोदान बायदों सकि सरलपारा मानास बेरायहैदों गरम दैमायाव दुगैहैदों हामाथो बेफोरबायदिसो जानांगौ दा जाम्बालाय बेसे इन्टारेस्ट देलै दे र' आंबो बिफानाव बाइक गंसे दाबिनोसै र' मासथायनि थाबनो दाबि जाम्बालाय बाइक लाबानो जाम्बा सिख्लाफोरबो मोनो मिथिबाय सिख्लाफोरा बाइक लाग्राफोरखौ बिराद गोसो थोयो जाम्बालाय गाबोन नोंनाव एभेलेबेल सिख्ला मिथिबाय जुदि नों बाइक बायोबा जाम्बालाय नोंनियाथ' नंगौ र' आंबो रावखौबो थिखाया दार मासथायनि सिख्लाफोरखौ लाना बेरायगोन आंबो बा बाइक मोनबाथाय नोंबो बिराद दुगा जासिगोन नामा जोंखौबो माथो होला नामा बिदिखि जायो लोगोआ जानो ना जायाखैब्रा लोगोफोराबो आंखौ बाइक गैयाबा बा माथोखौनो होलायबावा सनमानखौनो होला सयथिबो उन्दैयाव सिनायलायनाय सानसे समनि बिराद मोजां बेस्ट फ्रेन्डबाबो दाबायदियाव ना बाइक गैयाबा गावसोरनाव बाइक दंबा बा मा नायनो माथोखौनो होलालै सयथिबो फाग्लासो जागोन इमान लेभेल बाइक मोनबानो र' आंबो दाबिनोसै बिफानाव
हा माथो नोंदों नोंलाय? माथो मोनदों? बेखायनोथ' बुंदोंना आङो नोंखौ बाइक बाय होननानै जाम्बालाय। गोसोआव दिनै आं मानो एसेबां दुखु मोनदों? आं मानि थाखाय एसेबां दुखु मोनदों? जानो हागौ दिनै आं सासे माहाजोननि फिसा जानायमोनब्ला बेबायदि दुखुआ आंनाव जानाय नङामोन आरो आंनि खाफालाव बेबायदि दुखुखौ नुनो मोननाय नङामोन। नाथाय आं मोजां मोननायनि बेलायाव मानो गाब्रबनांखो? मानो? जायखौ फार्स्ट टाइम थार गोसोजों मोजां मोनो बेखौ माब्लाबाबो मानो बावगारनानै थाङा बे गोसोआ? गुबुननि गोसोआ माबायदि आं बेखौ जेबो मिन्थिया, नाथाय आंनि गोसोआ मालाबाबो जायखौ थार गोसोजों मोजां मोनो बेखौ गारनानै थांनो एबा बावगारलांनो माब्लाबाबो हाया। नाथाय मानो? मैना, आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनबाय, नाथाय आं नोंखौ बोरैहाय बावगारगोन जुदि नोंखौ आं मोनाब्ला? आं बेखौसो अरायबो जिंगासियो मैना। मैना, नों जाबाय माहाजोन न'खरनि फिसाजो, आं जाबाय गोरिब न'खरनि। आंनो माबोरैहाय नोंनि बिमा बिफाया नोंखौ बिलाइ हरगोन? आं जोबोद दुखु जायो, नाथाय आंनो हराब्ला आं मा जागोन? आंनि गोसोआ नोंखौ थार गोसोजों मोजां मोनबाय, नाथाय आं नोंखौ बावगारनो हानाय नंलिया। सोमखोर, नों बेयाव मा खालामदों नोंलाय? आं नोंखौ एसेबां नागिरबाय, नों बेहायसो दंफैयो। आंनो मानो खबर हरदिया नों? अ आं दसेनो ओरैनो जिरायना दंफैयोमोन आं। नै, नोंखौ माबा सानबाय थानाय नुदों आं बेवहाय। मा खालामबाय थादों नों? मा सानबाय थादों नों जेन'बा बेहाय हारसिंनो? आंखौबो खबर होलायाखै। आं जिउनि खोथा सानदों। नोंखौ लानानै आंनि जिउनि खोथा सानदों। ए नंगौ, मा खोथा सानदों नों? दे आंनोबो खिन्थालाय, जल्दि मा खोथा सानदों नों? आंनोबो खिन्थाना। सानदों जिउनि सुखु दुखु, देनां हाबा जाब्ला मोजाङै खिन्थागोन दे आं मैना। नंगौ। हाबाब आयंमोन, हामा खालामदोब्रा नोंसोरलाय? ओइ आयं, माबा ओरैनो रायलायनायानो दसे। ए, रायलायबाय था दे होमबा, आं थांनोसै, थाथ' नोंसा। दे होमबालाय आयं। हाबाब, बेथ' गथ'आ हिनजावसाया राखाव माहाजोननिसो फिसाजो। सोर हौवाजों लाइन मारिबाय थादों बेलाय? र' गथ', नोंथांनो खिथाना होथारगोन आं साला। सोर हौवाजों लाइन मारिबाय थायो? र' नोंखौ नोंथांनोसो खिथाना हैगोन आं गथ'। साला दारमासथिनि बाइक गैखा आंखौ लाजिबोनांदोंथ'। साला खावब्ला गावहाबा खोब बाइक गारि दंजायो। साला बिबायनि गारिखौ लाना फैनानै बिराद दुगा। साला आंखौ लासिंसिं खालामदों नों? खावब्ला नों आंखौ लासिंसिं खालामदोंना? साला बाइक गैजायै गारि गैजायै होनना बुंदोंना नों आंखौ? साला गावहाबा खोब दंजायो। साला बिमा बिफानि सायाव जाग्रायानोसो। साला गावहा बिबायनि गारिखौ लाना फैनानै मानि दुगा बे साला? आंखौसो बाइक गैया गारि गैया होनना लाजिबोनांबावदोंना बे? र' नोंखौ नागारा आंबो। एसेबां लासिं सिं बाइक गैयिनि थाखायनो साला रावबो लोगोफोरानो खबर लाला आंखौ। ओइ गेल्लाफाय, नों बेयाव हाय, मा जादों नोंहालाय? सब समय डिस्टार्ब होफैबाय थाङा आंखौ मिथिबाय? जोंखारो रखर। हाबाब मा एसे गरमब्रा? हाबाब मा अरखि बायदि जोंना दंलै? हामा जादोब्रा ना सोरजोंबाथो जोना हरजानाय? जानला मोनला दा बुं, आं रावजोंबो जोना हरजायाखै मिथिबाय? टेनसन जादों आङो, टेनसन मिथिबाय? हाबाब मानि टेनसनब्रा बुंदो? हिनजावनि टेनसन ना हौवानि टेनसन? मानि टेनसन ना हिनजाव नांगौ नामा? ओइ, बे आंनि गोसोनिसो टेनसन। जानला मोनला दा बखिखा, रागा जोंखादों। थां होनानै थावखै रोंलायगोनलै बाल। हाबाब मा एसे गरमब्रा? आं सोंदोंसो मा जादों होननानै। जाना होगोनलै।